सिमां समायनानि एक्स मा गोदान सिमां नोंलायखो खुजाथ्रानो 와 뱅콕आव थांबावसिगोन नों आंनो जुथा जरासे लाबोफानाय बेखौ गाननानै नोंखौ आं हाइनकिक होनां सिगाङाव खौरांगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावग्रोबाय दिनै जों प्रेस मिट लानायनि खारना जाहैबाय माने जों दा जाफुंगोन 2 सिरिज बानायदों बिनि माखासे जोङो क्लियारिफिकेसन हरनो नागिरदों पाब्लिकफोरनो माने माखासे पाब्लिकफ्रा गोनो गोथो जाबाय थादों माने बुस्थुआ माबायदि सोलिदों मारै ओमफ्राय बेखौ माइकेल दाया जोंहा स्क्रिप्ट राइटार डाइरेक्टर माइकेल दाया जोंहा क्लियारिफिकेसन हरसिगोन खुलुमबाय गासिबो खौरांगिरिफोरनिसिम जोंनिसिम सफैनायनि थाखाय जों दा मोनसे वेब सिरिज लादों बे वेब सिरिजनि नामा जाहैबाय जाफुंगोन 2 बियो आगोल 2012 आव रिलिज जादोंमोन जाफुंगोन 1 होननानै बेखौ आंनो गिबि आंनि सिनेमामोन दा बे सिनेमाखौ मानसिफ्रा बहुत डिमान्ड खालामबाय थादोंमोन माने पार्ट 2 नांगौ दा बेखौ जों वेब सिरिजआव लाबोनाय जाबाय जों फिल्म आबुं सावथुनथ' बानायनो हायाखिसै खिन्थु दा जोङो बेखौ वेब सिरिजआव लाबोबाय मानोना जोङो बेखौ मोनसे बिजनेस मडेल OTT प्लेटफर्माव लाबोनो नाजादों ओमफ्राय दा बेयो अलरेडि रिलिज जाबायानो एपिसड 1 एन्ड एपिसड 2 दिनै एपिसड 2 खौ रिलिज होनाय जाबाय सानडे दा एभरि सानडे दा बेयाव माखासे कनफिउजन जादों मानसिफ्रा कि बियो सावथुन आबुं सावथुन होननानै बे आबुं सावथुन नङा बियो मोनसे वेब सिरिजसो बे एभरि सानडे रिलिज जाबाय थागोन दा सिजन 1 सोलिगासिनो दा एपिसड 1 जों 2 अलरेडि OTT प्लेटफर्म NEWBO एपआव सोलिगासिनो आरो गोबाङा सानदों बे एपिसड मोनसेयावनो 100 थाखा बे नंखाय बे रं माने जों मा होनदों मोनसे मासाव 4 एपिसड हगारनाय जागोन मोनसे सिजनाव बे 4खौ नोंथांमोना 100 थाखा 100 रुपिस दाननानै सानडेयाव 4 एपिसडखौ नायनो हागोन आरो बेयाव मोनसे एपिसडआवनो 100 रुपिस बे नङा स' 100 रुपिसनि 4 एपिसड स' मोनसे एपिसडआव एप्रक्सिमेटलि 20 मिनिट या 22 मिनिट 25 मिनिट जानो हागौ स' टटेल रान आवारा 1 घन्टा बिदिनो हमबाय जोङो 1 आवार एप्रक्सिमेट नङाबा 1 आवार 10 मिनिट्स स' 100आव नोंसोरो 1 आवार 10 मिनिट्सनि फुटेज मोनगोन आरो जोंनिफ्राय जों बेखौ OTT प्लेटफर्माव लाबोनायनि खारना जाहैबाय जों माने बिजनेस माने मोनसे बिजनेस लाइनजोंबो नायदों मानो होनबा जोंनि सावथुनफोरा बांसिनानो मोनसे सिजनावल' ओंखारनाय जायो दा बेयाव बुहुत फिल्मफ्रा ओंखारो थैयो ओमफ्राय जों प्रडिउसारफ्रा आरो ओंखारफिननायनि लामा ओंखारफिना स' दा जोङो नायदों आरो OTT प्लेटफर्माव माबायदि सोलिगोन जोंनि खामानिफ्रा आरो उनफ्राव जुदि बे बिजनेसा माने बे खामानिया मोजां जालाङो आरो रायजोनि सापर्ट मोनोब्ला जों आसा खालामो जोङो आरो बिनिफ्राय साबसिन क्वालिटि माने नेक्स्ट लेभेल प्रजेक्टसफोरखौ बानायनो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो दा बेनो फोसावनाया जोंनाखि जाफुंगोन मा होनो 2 वेब सिरिजआ रिलिज जाबाय आरो बियो 100 रुपिसाव 4 एपिसड नुगोन बेयाव मोनसेल' नङा बे खेबसे दाननांगौल' 100 रुपिस ओमफ्राय बे 4 एपिसडखौ मोनगोन आरो सानडेयाव ओमफ्राय जायफ्रा एपिसड 2निफ्राय नायगोन बिसोर 1खौबो नायफिननो हागोन ओमफ्राय बेनि भेलिडिटिया जाहैबाय सानथाम बे जोंनिफ्राय नङा बेयो NEWBO एपनिफ्राय मोनसे माने बिसिना मोनसे टार्म्स एन्ड कन्डिशन्स दं स' नोंथांमोना टारगेटआ सिजन 3सिम लानाय जायो दा जोङो टारगेटआ 3 सिजन लादों आरो ना स' 4 स' 12टा एपिसड्स जों 12टा एपिसडसिम थांनो नाजागोन आरो रायजोफोरनि अनसायनाय मोनोब्ला जुदि जोङो साक्सेस जानाय नुहुरो अब्ला जों एसे फोलावनो नाजाबावगोन आरो बे खामानिखौ मानोना जोंहा बहुत गोबां आर्टिस्ट दं बेयाव गोजाननिबो दं खाथिनि दं आरो जों माखासे प्रफेसनेल टिम्सबो दङ स' बिसोरनि बाजेटखौबो नायनांगौ जायो स' आसा खालामो रायजोफ्रा माखासे मिसआन्डारस्टेन्डिं दंबा बियो माने क्लियार जायो आरो नोंथांमोना थांनानै NEWBOखौ डाउनलड खालामनानै जोंनि गुगोल प्ले स्ट'रखौ डाउनलड खालामनानै जोंनि बे वेब सिरिजखौ नायो गोजोन्थों
एक्चुअली बे सिरिजआ मानि बेसआव मामोन बिसिनि स्ट'रिया कमेडि जाफुंगोना जाहैबाय कमेडि सिरिज खिन्थु एबाराव आङो माने थांनाय बाराव जाफुंगोना इसेबां साक्सेस जानो हायैनि खारना जाहैबाय जोंहा 2012आव मोनसे दावराव जादोंमोन बे जोंनि जायगायाव जाय नोंथांमोना मिथिखागौ बेनि थाखाय जोंनि शुटिंआ बन्द जादोंमोन ओमफ्राय बेनि उनाव सिनेमाया आद्राबाबो जों बेखौ रिलिज खालामनाय जादोंमोन आरो स' स्ट'रिया इसेबां इनकमप्लिट जादोंमोन दा बे स्ट'रिखौनो लाबोफिनदों आरो पार्ट 1नि मानसिफ्राबो थागोन माने बेनि स्ट'रियानो बेनो माने बेसिसआ बेनोखा रोदाया बेनोखा खिन्थु माखासे गोदान हाबगोन आरो ओमफ्राय बेयाव जों खालि कमेडि नङा माखासे ससियेल इस्युसबो लाबोनो नागिरदों दा नोंथांमोना दा जों स्टार्टिंसो नालाय सिजन 1आ दा इन्ट्रडाक्सनल'सो जायो दा स्ट'रिया मा एंगेलजों थांनांगौ सोर आर्टिस्ट दङ बिसोर दा इन्ट्रडिउसल' जागासिनो दा मेन काहानिया मेबि सिजन 2निफ्राय हाबगोन माने मेन घटनाफ्रा रायजो राजाफोरखौ निउबो एपखौ गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै नायनो थाखाय खावलायनाय जाबाय Silasi Suleli! Silasi Suleli, lan sekretari! Ayo, korun tutup terbaik, kemana terbaik! बेदर मोनजानायनि खोथा दंलै आहा बस आरो लुफाथिनि दखाना खेवनायनि सम जाबाय साइसथार नामाब्रा बाजै नोंबोनि फिसाजोआलाय आंबो नोंजों नेथ'फानोसै नामा बाजै गैया गेन्द्रिद्रिसो अजनानो महनसे जागोनदां हैद साइस नङाबा नेला आं थांसै बिदिबा आंलाय साइस जागोन सानदोंमोन थांदो बिदिब्ला नों आंखौ बिदिसो बुंबावदों गथ' नों माजों थाहैदो नोंबो सोरगोआव ओरैनो जानाय थानाय खिनायल' नोमफायासो आंखौ हाबा खालामना लाबोदों मिथिबाय आंहा आफाखौ अननाय गैयामोनब्ला नोंखौ मा लांखायावनो अमा शेक होनाय बायदि अराव हांसिगौमोन आं जेबो नङालै ओमफ्राय बाजै खबर सबर माबोरै मा ओंख्रि जाखो दुगैदोंना दुगैयाखै खिदोंना खियाखै बेफोरखौ सोंदोना गोबावजों लोगो मोननायखाय सोंबायब्रा बस बिखौबो बाजादोना अब्ला है मा सिमां समायनानि एक्स मा गोदान सिमां नोंलायखो खुजाथ्रानो वा बेंककआव थांबावसिगोन नों आंनो जुथा जरासे लाबोफानाय बेखौ गाननानै नोंखौ आं हाइन केक होनां